जोङो दिनैहाय मोनसे प्रग्राम लानानै जोङो एगजिकिउटिभ सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे थांखिफोरखौ आजावनानै लानाय जादों। बेनो जाहैबाय जोंनि जि DGPनि आफादगिरि पारमिनास नार्जारि बिथाङा माखासे गाज्रि हाबाफारिनि गेजेरजों केलेंकारियाव इनभल्भ जानायनि थाखाय जों बिथांखौ गोबां गोसो सिंजों दुखु मोननायजों बिथांनि हाबाफारिफोरखौ माखासे एक्टिभिटिसखौ मोजां मोनैनि थाखाय जों बिथांखौहाय जोंनि DGP आफादनि आफादगिरि होननानै जि गायसननानै लादोंमोन बेखौ जोङो एरख'नानै दोननाय जाबाय। दिनैनिफ्राय जों बिथांखौ जोंनि बे आफादाव खुनु सोमोन्दो गैया, बियो जोंनि थाखाय बियो जेबो लोब्बा लानो मोननाय नंलिया। दिनैनिफ्राय जोंनि बे DGP आफादा जोंनि थाखाय गोथां बे जारिमिनखौ लानानै जोङो दिनै बे 18टा डुवार्सनि गेजेराव जेसेबां ओनसोलफोर दं बे ओनसोलफोरखौ बिख'नानै लाफिनो थाखाय जोङो गोबां नाजादों। नारा नाथा नाजानायनि गेजेरजों माखासे एभिडेन्स, माखासे जारिमिनफोरनिफ्राय जि लिरबिदां गालांनायफोर दङ बेफोरखौ जों दिहुनजोब्बाय आरो माखासे दं बियो जों बेखौ दिहुनजोबनानै जोङो आरोबाव सेन्ट्रेलाव जि मेम'रेन्डाम साबमिट होखानाय दङ बे होखानायखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो नाजालांगासिनो दङ आरो जोङो बावैसोनि गेजेरावनो जोङो बे आफादखौ फुल फ्लेजेड हिसाबै दाफुंफिननो थाखाय जोङो थांखि आजावनानै लाबाय। चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो ओरै अदालगुरि डिस्ट्रिक्ट, बे डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय जों कालेक्सन खालामनानै बे आफादखौ गोग्गोमै दाफुंफिननो थाखाय दिनैनि गेजेरजों थिरांथा लानाय जादों। दिनैनि बुंथिनायनि बाथ्राया गोनांथिया बेनोमोन। दा जोङो खावलायदों, बयबो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों, जोङो आसा खालामदों जोंनि गेजेराव बेबादि हाबाफारि मावनायाव बयबो मोनफ्रोमबो आफादानो मोनफ्रोमबो पार्टिफ्रानो जोंजोंहाय सोमोन्दो लानानै जोंनो हेफाजाब होनो थाखाय जोङो खावलायबाय। मानोना जोङो रावनिबो आफादनि जानानै बा रावनिबो माबा मोनसे राजनितिनि दोलोनि जानानै जों रावजोंबो जों आगान होनाय नङा। जोङो जेब्लायबो जोङो बे दुवार ओनसोलनि 18टा डुवार्सखौ दरखं रायजोखौ जोङो बिख'नानै लाफिननो थाखाय जोङो बयनिबो मददखौ नांगौ आरो बयबो सिन्था खालामनाया मोजां सान्थौजों मोजां सान्थौजों गियानजों सानस्रिजों हाबाफारिखौ आगान सुरनायाव हेफाजाब होनो थाखाय गोरों मानसिफोरखौ जोङो वेलकाम खालामदों। आरोबाव जोङो वेलकाम खालामबावदों जे जेसेबां रायजो सालायग्राफोर दङ साफ्रोमबो जे गुबुन हारिजों फाफ्लियाव आइजेंफोर दोनजानानै आयेननि गेजेरजों जोंखौ अनिष्ट खालामनो हास्थायनायनिफ्राय जोङो बयबो दोरोदनानै जोंनि बे दरखं रायजोखौ बिख'नायाव हेफाजाब होनो थाखाय बयखौबो आङो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो गोजोननायजों सिबिनायजों हांख्रायनायजों आं दोनथ'बाय। हामबायसै। रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज होनो सानो? दा रायजो राजानिसिम मेसेजआ बेनो जाहैबाय, जोङो खावलायदों रायजो राजाफ्राबो जोंनो सहायता हेफाजाब होनो हानाय बायदि जोंखौ हेफाजाब होनाय बायदि जों रायजो राजानिसिम जोङो खावलायदों। मानोना बियो नंथारगौ गोथां जारिमिन दङ जोंहा नौनोगोर सिकनाझारनि गेजेरावबो गोबां जोंहा एभिडेन्सफोर जोङो दिहुनगासिनो दङ आरो जों मोनगासिनो दङ। बे एभिडेन्सफोरनि गेजेरजों बयखौबो जोङो खावलायदों आरो रायजो राजाफोरखौबो आरोबाव खावलायहरबावदों जे नौनोगोरनि खाथि खाला जेसेबां मानसिफोर दं हाग्राफोर सिफायनाय, बे हाग्रा सिफायनायफोरनिफ्राय एसे नौनोगोरखौ बासायनानै दोननो थाखाय बयबो रायजो राजाफोरखौ गोसो गुरैयै जोङो खावलायनायजों जोङो नोंथांमोनखौ बरायदों जे नोंथांमोनाबो जेन बुजिनो हायो गियानजों सानस्रिजों जेन बे हाबाफारिखौ दोनथ'नानै बे दंफां हाफायनाय मानाय गासैबो हाबाफारिफोरखौ दोनथ'नानै नौनोगोरखौ गोग्गोमै फसंनानै दोननो बयखौबो जों खावलायहरदों। सोरबा होबावगोन? दे। आङो मोनसे रायजोफोरनिसिम खावलायबावनाय, जोंनि बे दुवार ओनसोल डिमान्ड खालामनायाव जि DGP जनसंगम परिषद, दुवार ओनसोल जनसंगम परिषदनि आफाद, बे आफादखौ बयखौबो सापर्ट होनो थाखाय आरो रावबो दुरबल जायालासे गोसोखौ लोरबां जायालासे जों गोख्रोङै बयजोंबो हेफाजाब होलायनानै बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बयखौबो आं खावलायबाय। जोङो जेन' बेखौ जेबो साननो नांलिया, जाया जाबाय बियो थांबाय,
जों बेखौ दोना जोंनि समाजनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय बे मुगैथाव आखलनि जाबाय जों बेखौहाय निन्दिबाय जों बिथांखौहाय एरख'नायबो जाबाय आरो दा नोंथांमोना जे सानदों बे गैला दुवार ओनसोलानो जोब्बाय होननानै DGPनो जोब्बाय होननानै नङा DGPआ दुवार ओनसोला जोंना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांगासिनो दङ आरो जोंनि अर्गानाइजेसना माब्लाबाबो जोबनानै थांनाय नंलिया बेयो जाफुंसार महरै नुजानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया बेनो नोंथांमोनखौ खावलायनायनि गेजेरजों बुंनाय जाबाय गोजोन्थों बरिया थेंक इउ ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं अदालगुरि सहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला अदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन